खुलुमबाय आङो दा दंफैयो रायमना नेशनेल पार्कनि साखाथियाव संकोश खेराइसालि बे संकोश खेराइसालिया जारिमिनारि खेराइसालि 1500 सामथिंनिफ्रायनो बे जायगायावहाय कचबिहारनि सासे बर' राजाया बाहाय खेराइ होफैदोंमोन ओरैबायदि जारिमिनारि जायगा आरो फैगौ 11 फेब्रुवारिनिफ्राय 14 फेब्रुवारिसिम बाथौ सिबियारिफोरनि मोनसे गिदिर प्रग्राम जानो थांगासिनो दङ आरो फैगौ 13 फेब्रुवारियावहाय आसामनि गिबि मन्थ्रि आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो फैगोन दा बिनि थाखायनो गोबांथार लाहार फाहार खालामगासिनो दं नै साजायगासिनो दङ नै गेटबो बानायगासिनो दङ आरो लामायाबो ओरैबायदि स्लिम जागासिनो दं लामाफोरखौबो फोसाबगासिनो दङ ओरैबायदि साजायगासिनो दं नै गेट बाहाय फिरफिला उरायहोनाय जागोन आरो नोंथांमोनहा नुखाबायना बेयो पेन्डेल जागोन ओरैबायदि गुवार एरिया नैबे रिसेपसन कमिटिनि थाग्रा जायगा डेलिगेट्सफोरनि थाग्रा आरो बै पेन्डेलखौ नुदोंना नोंथांमोनहा नै बाहाय मार्केट जागोन पुरा मार्केट कमप्लेक्स पुरा रेडि खालामगासिनो दं ने बाहाय मार्केट जागोन आरो बाजार सानाव बेबायदिनो गेवलां मेल जागोन स्पर्ट्स इभेन्ट जागोन बायदिसिना बादायलायनाय जागोन आरो मोनायावहाय कालचारेल प्रग्राम जागोन बिदिनो मोसानाय खननाय रंजानाय दा गिबियाव आं बयखौबो खुलुमबाय दा जोंनि बे जारिमिनारि संकोश खेराइया जुरिजेननाया फ्राय जोङो 300 बोसोरसो जाबाय माने जोङो होनदों मा 1562 1562 सननिफ्राय दा बेवहाय जागायजेनदों दा बबेबा मोनसे जायगायाव बे दै संकोश दै सेरावनो जोंनि जे बर'नि राजा कचबिहारनि बे नरनारायणआ बिथाङा बेवहाय खेराइजेनदों सिमाङाव सोपनाय होजानानै बर'नि नेमखान्थि बायदियै मेसनि नेमखान्थि बायदियै दाउ अमा फारौ बोलि होनानै बिथाङा खेराइजेनदों 1562 सनाव दा बेखौनो गोसोखांफिननानै जोङो नै बावैसो 2016निफ्राय आरो बेवहाय जोङो गासै बाथौआरिफ्रा बोलि बाथौआरिफ्रा ज' जानानै जों बेखौ आरो बुरखांफिननानै जारिमिनखौ बुरखांफिननानै दा 2016निफ्राय जों बेखौ खेराइफिनदों आरो दा बेनिफ्रायनो दा जों खेराइबोगासिनो दं सम जोङो सरकारनाव जोंनि खाथिनि सरकार जायहा जोङो बिटिसि सरकार होनदों बिटिआर सरकार होनदों जों बिथांमोननिफ्राय जों बिदिनो अनसुंथाइ बिदिनो हास्थायबाय थादोंमोन दा बिनि गेजेराव जों मोना नङा मोनबाय आरो एफा एनै मोनबाय जोंहा बेयाव मोनसे संकोश जारिमिनारि जौगाखां आफाद दङ माने डेभेलपमेन्ट कमिटि होननाय बे डेभेलपमेन्ट कमिटियानो बेखौ नायदिंनानै दा जोङो बिनि आगोलनि बोसोरफ्राव जोंहा मोनसे कमिउनिटि हल मोनदों जोङो 50 लाखसनि बेनिफ्राय जोङो गासिबो सोरगिदिं मोनसे वाल बाउन्डारि जोङो मोनबाय जोंहा जे बेवहाय फ्राय खाथि 300 बिगासो हा दं नै बेवहाय वाल बाउन्डारि सिङाव वाल बाउन्डारिनि बाहेरावबो दङ खिन्थु जोंहा गासै 649 बिगा हा दङ दा खिन्थु ओरै बे जोंहा जाय थानसालि बे थानसालिथिङै जोंहा फ्राय खाथि 300 बिगासो हा दं दा बेखौ जों वाल बाउन्डारि खालामनानै लाबाय आरो लानानै जोङो बेवहायनो बिनि गेजेरावनो सिमोन खेराइनि एसे सिगां जोङो मोनसे गेस्ट हाउस मोनबावदों बेखौ जोङो अजा थाग्रा न' जोङो बाहायबाय जों मथा मथि बेवहाय सरकारनिफ्राय मोननै मोनबाय टयलेट गोबांथार मोनबाय मोनब्रैसो जोंहा टयलेट दङ आरो बेनिफ्राय एइबार जोंनो जोंनि जे आसामनि जोंनि जे मिनिस्टार जोंहा सरन बर' दङ दा बिथाङा जोंनो बेवहाय 1 कौटि रांनि मोनसे स्टेज काम अपेन पेन्डेल मोनसे हरदों दा बेखौबो नै बावैनो नैबे गेजेरावनो खेराइनि गेजेराव गायसनफैगोन आरो सार खोनानो मोनबावदों 102 crore सेंसन जाबाय होननानै जोङो अनेक आगोलनिफ्रायनो जोंनो दानि जे बिटिसि सरकार दा बिनि जे चिफ बिथाङा जोंजों कन्टेक्टआव थाबाय थानानै बिथाङा होनबाय थादोंमोन जोंखौ दाब्रायैनो जे
आंनो 150 crores नि मोनसे DPR बानायनानै लाबो 150 crores नि दा जोङो 150 crores जोङो हास्लाबजोबैयाखसै जोङो 102 crores नि 102 कोटिनि जोङो मोनसे DPR बानायनानै जोङो हैबाय दा हैनानै बिथाङा लोगो लोगोनो बेखौ गनायबाय आरो जोङो लासै लासै एफा एफा हरसिगोन होननानैबो बिथाङा जोंनो खोथा होबाय आरो दा बेवहाय गोबांथार प्रजेक्ट दङ बेयाव थानसालि दं बेनिफ्राय गेस्ट हाउस दङ बेनिफ्राय जोंहा बे बाथौ थानसालिफोरखौ एसे गोजौसिन हा खोनानै लेन्ड डेभेलप खालामनानै जोङो मोनसे गोजौआव थानसालिखौ दैखांनो नागिरदों दा बेबायदिनो मोनसे गोबांथार प्लेन दं आरो बेनिफ्राय दै जे होबथानाय बेबो दं बेनिफ्राय सलार लाइट बेबायदि गोबांथार एरेन्जमेन्ट दं आरो बे 102 crores नि गेजेरावनो जोंहा नै दा फैगोन फेब्रुवारि दाननि 11, 12, 13, 14 सानब्रैनि हाबाफारि लानानै बेवहाय जोंहा जारिमिनारि संकस खेराइ खुंनो थाखाय आखायाव लादों जोंहा सनिबाराव 14 तारिखआव जोंहा खेराइ आरो थिग जोङो फाल्गुननि प्रथम सप्ता सनिबार खालिनो जों खेरायो दा एबारनि फाल्गुननि प्रथम सप्ता सनिबारा 14 तारिख गोग्लैदों दा बे 14 तारिख खेराइखौ लोब्बा लानानै बेवहाय जोङो 11 तारिखनिफ्रायनो जों खेराइ माने जोंहा बे मेलाया जागोन दा बेजों लोगोसेयैनो जोंहा बेवहाय सेन्ट्रेलनिबो जोंनि मिरु बाथौ आफादनि गुदि बाथौ आफादनिबो जोंहा बेवहाय कनफारेन्स दङ बेवहाय एबार बे गासैबो आफादनिबो टार्मिनेटिं सेसन बियो दा गतिके बेबो जाफायगोन लोगोसे गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनिबो टार्मिनेटिं सेसन बे सेसनाबो बाहायनो जागोन आरो दा बे मोनथामबो आफादनि ज' माने खेराइजों लोगोसे दा जों बेखौ ज' खुंगोन आरो जों आसा खालामदोंमोन जोंनो खोथा होनाय बायदि 14 तारिखआव जोंहा गेवलां मेलाव जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सफैगोन होननानै गाव खोथा होखादोंमोन जों रायज्लायखादोंमोन खिन्थु मिरुनिफ्राय हयथ' सेन्ट्रेलनिफ्राय प्राइम मिनिस्टारा बेवहाय आसामाव फैगोनखाय हयथ' एदिनखालि प्रग्रामखौ एसे सोलाय सोल' खालामनानै 13 तारिख खालि थिग 10:30 साननि 10:30 बेयाव सफैगोन जोंनि बेवहाय दा 13 तारिख खालि जोंनो खोथा हरबाय दा ओंखायनो जों प्रग्रामफोरखौ एसे सोलाय सोल' खालामनांगौ जादों आरो जेनेबा गेवलां मेलखौ जोंहा 14 तारिखमोन दा बेखौ एसे आवगायबाय जोंनि बबेबा प्रग्रामा 13 तारिखनि प्रग्रामा 14 तारिखआव लांनांसिगोन आरो बेबायदि रोखोमै सानब्रैनि हाबाफारि लादों जोङो बोसोरबासो सिगां जोंहा 7 साननि 7 दिननि जोङो मोनसे हाबाफारि लानानै बेयाव खेराइदोंमोन दा बे खेराइयावबो जोङो एखेबारे ट्रेडिसनेल जोंनि बर'नि गुदि बाथा गेलेनाय गिलानिफ्राय लानानै गासैबो खेलाफोरखौ जोङो होदोंमोन दा देग्लायबो बेखौ गोसोखांफिननानै जों बेबायदि मोनसे ट्रेडिसनेल जोंनि जे बर'नि जे गोदोनि गोमाना थांनाय बे खेलाफोर गेलेनायफोर दा बे गेलेनायफोरखौ जों लाबोफिननो नागिरदों आरो भलिबल जोंहा गासैबो डिस्ट्रिक्टखौ लानानै जोंहा मोनसे कम्पिटिसन जागोन भलिबल बेनिफ्राय जोंहा खै होनदों आरो बेनिफ्राय लोगोसे जोंहा टाग अफ वार दुरुं बोलायनाय बेबो जागोन आरो ओमफ्राय खमलायनाय बे मोनसे जों आयदाफोरखौ लादों आरो जों बेसेबां हायो नायनायसै आरो फिसा फिसौ जुदि होनो हायोबा कालसारेल प्रग्रामखौबो जों हान्जा सासे जोंना आंथ' वार्किं चेयारमेन जाहैबाय जोंना चेयारमेना बिथाङा होनदोंमोन जाहाथे बे ओनसोलाव गासैखौबो लानानै जोङो गासैनिबो हारिमुखौ जोङो दिन्थिनो हायो मोनाबिलिफ्राव दा बेबायदि मोनसे आइटेमखौ लादों जोङो हागौब्ला जोङो भुटाननिफ्रायबो जों लिंहरनानै जों बिथांमोनखौबो खावलायनानै बाव मोनसे कालसारेल नाइट जोङो खालामनो सानदों नाथाय साननि बेलायाव जोंहा जेसेबां जों आलासिफोरखौ माबागोन जोंनि बाथौआरि जायफोर जोंनि ट्रेडिसनेल जोंनि जे मोसानाय बे मोसानायजोंनो जोङो साननि प्रग्रामफोरखौ जों फोजोबगोन आरो बेवहाय बाथौ संकस खेराइयाव बाथौनि फुजा जागोन आरो बेयाव बिभिन्न रोखोमनि मेला थेलाबो दं बोसोरै खुंफुंबाय थायो हयथ' देग्लाय हाग्रामा सारनि स्टेपआव बा नेतृत्वआव एबार माने बिराद गिदिर बे प्रग्रामा जानो थांगासिनो दं हाग्रामा सारा बेखौ खुब गुरुत्थ' लादों आगोलनो बुंबाय थाखादोंमोन सारा 2020आवथ' गभर्नमेन्ट फैयैयाव जेखौ सिन्था खालामदों बेखौ हायाखिसै खिन्थु दा 2025 दा गोदान गभर्नमेन्ट फैबाय हाग्रामा सारा गावनि सि आरो एबार बे बाथौ खेराइखौ बिभिन्न बाव मन्दिर थागोन आरो नैबे जोंनि बे माबाफ्रा बाथौनि बादै आलदा मा मन्दिर सा इसिं खोला इसिं माबा इसिं जोंहा बाथौआव थाया होमबा बेफोर मन्दिरा जाजोबगोन आरो बिनि बादै बाव मोजां रोखोम गेस्ट हाउस आइबोफोर लुनाय जागोन वाल बाउन्डारि होनाय जागोन बेखौ अलरेडि
DPR बानायखाजोब्बाय नैबे MLA इलेक्सननि उनाव बाजेटआव हमनानै बेखौ कन्टिनिउआस बा कन्टिनिउ खामानिखौ मावनाय जासिगोन आरो दिनैहाय साब कमिटियाव रायज्लायनाय जादों जिहेतु 11, 12, 13, 14 सानब्रैनि हाबाफारि आरो बे हाबाफारियाव सोर सोर मा दायथ' लानानै खामानि मावगोन बेखौ गोख्रों भाबै डिसिप्लिन बादि मावनो थाखाय बिथांमोनखौ बयखौबो बिथोन होनाय जाबाय आरो जोंहा आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सारा 13 तारिखआव फैगोन आरो बे 13 तारिखआव जोंनि बाथौनि जेसेबांखि मेम्बार बा सिबियारि दङ बिथांमोना अल आसाम बा जोंनि BTC ओनसोलनि बेयाव गैयाबाबो 20निफ्राय 25,000सो रोजा मानसि बाहाय गेदारिं जागोन आरो बे माबायाव मा होनो बेखौ जोंना BTCनि चिफबो थागोन हेमन्त बिश्व शर्मा थागोन आरो माबानि ट्रान्सपर्ट मिनिस्टार सरन बर' थागोन बे माबायावहाय 13 तारिखआव फैगोन आरो हयथ' बाहाय मोननैसो फाउन्डेसन खालामलांनो हागौ जोंना सरन बिथाङा ट्रान्सपर्ट मिनिस्टार 1 कौटिनि माबा मोनसे होलांगोन आरो हयथ' CM साराबो माबा मोनसे होलांनो हागौ बे आरोखि दा बिनि दिनै लाहार फाहार माब्रैहाय मोजां रोखोमै डिसिप्लिन बादै खुंफुंनो हायो बेखौ दिनै खुब सिरियासै बानजाय आफादफोरखौ लानानै सावरायनाय जादों BTCनि बायजोआव थानाय बर' बाथौ सिबियारिफोरखौ लेंहरनाय जादों गासिबो खावलायहरदों आरो बिथांमोननो फैनायनि थाखाय ट्रान्सपर्ट मिनिस्टार आसामनि सरन बर'आ बिथांमोननो स्टेटनि ट्रान्सपर्टफोरखौ बिथांमोननोहाय प्रभाइड खालामहरनाय जादों बिथांमोनहा बे गारिजोंनो फैनो हागोन आरो थांफिनावबो बे गारिजोंनो थांनो हागोन बाहायथ' जानाय थानायखौ एकमडेसना बाहाय खालामजोबनाय जाखादों आरो बिथांमोनखौ लिंहरजोबनाय जादों आंहा आदैखौ लोगो मोनफिनलायबाय व्लादिमिर ब्रह्म हमस्टेनि मालिक रायमनानि बयनिफ्रायबो फेमाससिन हमस्टे जोंहा ज' ओंखाम जानो नागिरलायबाय नै आदैनि हांख्रायनायाव आं सफैलायबाय नै रायमना नेसनेल पार्कआव नों होदो जायो बर'नि फिसा अमा जायाबालाय नोंथांमोनहाबो नोंथांमोनहाबो फैदो रायमना नेसनेल पार्क संकोच केराइ सालियावहाय ओरैबायदि गिदिर प्रग्राम जानो थांगासिनो दं नोंथांमोननो आं फोरमायखाबाय 11 फेब्रुवारिनिफ्राय लानानै 14 फेब्रुवारिसिम बिराद बायदिसिना प्रग्राम दङ बाहाय कालचारेल प्रग्राम जागोन चिफ मिनिस्टारबो फैगोन जेसेबांखि गिदिर गिदिर मन्थ्रिफोर बिसोर फैगोन हारिमुनि प्रग्राम दङ स्पर्ट्सनि प्रग्राम दङ बिदिनो गोबांथार बादायलायनाय जागोन आरो दखान दङ मेला दङ नोंथांमोना फैनानै बाहागो लाफैदो माने बावहाय सोरबा बर'आल' फैनांगौ बे नङा सोरबा बाथौआल' फैनांगौ गासिबो फैनो हायो बर' माहारियानो फैजोबनांगोन गाजा गोमजानि जोंनि संकोचखौ समायहोनांगोन गासिबो ट्रेडिशनेल ड्रेस गाननानै फैजोबनांगोन जानोसै नै लुगैनाङा खदै गनाङा दाउबो अमाबो